खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 जुन शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगियाव खहा जागोन, रांखावरिया आखायाव थानाय नङा। वृष राशि। नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, जार्लायाव गोग्लैनांगोन। मिथुन राशि। सुथुर जानायफ्रा जोबस्रांलांगोन, बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। कर्कट राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा फैगोन, खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन। सिंह राशि। गोसो थोलायनायनि गेजेराव अनलायनाया गोरा जागोन, गोजोन खुसिनि सान जागोन। कन्या राशि। माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय साजा मोनगोन, गोसोआव गिखांनाय फैगोन। तुला राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसार जागोन, बिदानि सुखु फैगोन। वृश्चिक राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हानाय नङा, बिमाया जोबोरैनो दुखु मोननांगोन। धनु राशि। देहायाव बेमार आजार सोमजिगोन, सावस्रिखौ जोबोरैनो खस्थ' मोननांगोन। मकर राशि। गोजान लामा दावबायनायाव खैफोद सोमजिगोन, सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कुम्भ राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै मान मोनगोन, गोसोआ थुलुंगाखांगोन। मीन राशि। न'खरनि हाबाफारियाव बाहागो मोनफागोन, रंजा खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।